কেলে ভোটটো দিবা সময়ত তেতিয়া হেমন্তে হেৰি যাব উত্তৰ পাৰত টকা বিলাবলৈ বেগানে বেগানে যাব টকা বিলাবলৈ অখিল গগৈ আহি কালি ৰেচন দি গৈছে কেলে হেৰি দিবহি নোৱাৰে মোদী চৰকাৰৰ মানুহে হেমন্ত হেৰি বোলে বেয়াই অখিল গগৈ বেয়াই এতিয়া অখিল গগৈয়ে বিপদত কাম দিছে मोदी सरकार हेमंत ये कत बे मोनसे रिपर्ट दङ आरो मेजिस्ट्रेट नियोग खालामनाय जाबाय तो बेयो जाहैबाय रायमानाया मोनसे नेशनेल पार्क आरो बेवहाय बाउंडारि होखानाय दङ बाउंडारि होखानाय आरो जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय सब समय माने डिउटी थानाय जायो डिउटी थायो डिउटी थाङो आरो सानफ्रोमबो दंफां दाननाय नोंथांमोना निश्चय खोनायो आरो बुङो फरेस्ट डिपार्टमेन्टखौ जे गासैबो बिटिसि ओनसोलाव फरेस्ट डिपार्टमेन्टआ जोबनायनि लामायाव थांबाय बे खोथाखौ बुङो दा आसाम सरकाराबो गोदान सरकार जाहैबाय गोदान गोदान नेम निथि गोदान गोदान अर्डार बायदिसिना हरो दा बियो मैया जालांनाय जिनेखि घटना बे मैया जालांनाय घटनाया आनफर्चुनेट मोनसे घटना हिसाबै जालांबाय आरो भबिष्यत जाहाथे बेबायदि जाया आरो उइदाउट माबा मोनसे अफिसनिफ्राय मोनथियालासिनो रेन्ज अफिसनिफ्राय अफिसारफोर आरो अफिसाव मोनथियालासिनो जाहाथे बाउंडारि होखानाय जिनाखि नेशनेल पार्क बेयाव जिहेतु आयेन कानुन दङ बे आयेन कानुनखौ जाहाथे रावबो बारसिना बिनि सायाव आङो गुरैयै रायजो राजाफोरखौ खावलायबाय दा मैया जि जालांनाय घटना बे जालांनाय घटनानि सायाव मेजिस्ट्रेट दंहैयो मा जादों जायाखै बिनि सायाव आरो जोंहा नै दा बाजेट सेसन दं बे बाजेट सेसन गाबोनबो सानसे दंबावो आङो खबर लाबाय थादों मा जादों जायाखै दा आंनि इनफरमेशना बिसिमल' जे गावलायलायनाय जादों दंफां दानहैदों गावलायलायनाय जादों बे गावलायलायनायाव थैबाय सासे मानसि थैबाय फुंखा बसुमतारी थैबाय होननानै आंनिसिम रिपर्ट सफैदों बेखिनि केजुवेलिटि जानाया सार केजुवेलिटि जानाया बबेनि माइनावगुरि सरलपारा बिनिनो आरो बियो मा खालामोमोन मा मायोमोन आरो जोंनि खोनानाय मथेथ' बेफोरखौ उनाव तदन्त मोनथिसिगोन दा आङो गासैबो खोथाखौ डिटेल्स जिहेतु आंनिसिम फैबावनांगौ दङ बे हिसाबै आङो गासैबो माखासे खोथाफोरखौ बुङियाबो थिग जागोन दा आङो खावलायदोंल' जाहाथे भबिष्यत हाग्रायाव हाबनांगौ जायोब्ला माबा मोनसे गोनांथि दङब्ला बेखौ जाहाथे खाथिनि जिनि रेन्ज अफिस बे रेन्ज अफिसाव पारमिसन लानानै जाहाथे हाबो जाहाथे खुनु मोनसे संघर्ष जाया आङो बेखौबो एडभान्स हिसाबै जोंनि मानगोनां रायजो राजाफोरखौ आङो खावलायबाय दावराव दावसिथ' जानाङा बेथ' खुनु रायजोफोरनि जेबो भुल गैया जोंनि डिपार्टमेन्टनिबो जेबो भुल गैया जे हाग्रायाव टहलटारिफोरजों जादों सोरखौबा खालामनो सोरखौबा माबा मोनसे खालामनो जेन'बा गावग्रोदों होननाय खोनादों आङो दा बेवहाय प्रटेक्सन खालामबाय प्रटेक्सन खालामनायाव गावलायलायनायाव थैबाय फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्रायबो नाङोब्ला थैगौमोन बेफोरबायदि आरोखि खोथाया हाथियार जब्द खालामनाय जादों नामा बिनि हाथियारखौ दासिमाव मोनखोना मोनदिया आंनिसिम रिपर्ट गैया दे কেলে ভোটটো দিবা সময়ত তেতিয়া হেমন্তে হেৰি যাব উত্তৰ পাৰত টকা বিলাবলৈ বেগানে বেগানে যাব টকা বিলাবলৈ আৰু ইয়াত যে এই কি কৰিব মানুহবিলাকক না ভোটটো দিবা দেই তোমালোকক চাম নহয় বহুত দিন নহয় আজিলৈকে বিজেপিয়ে একো আমাক চাকৰিটো দিয়া নাই এতিয়া ইমানখিনি হৈ গৈছে আহিছেনে অহা নাই এতিয়া হেৰি কি কয় এইটো কোন এই অখিল গগৈ আহি কালি ৰেচন দি গৈছে কেলে হেৰি দিবহি নোৱাৰে মোদী চৰকাৰৰ মানুহে হেমন্ত হেৰি বোলে বেয়াই অখিল গগৈ বেয়াই এতিয়া অখিল গগৈয়ে বিপদত কাম দিছে মোদী চৰকাৰৰ হেমন্ত সিহঁতে ক'ত শুই আছে কি ক'ম সেইটোকে কৈছোঁ আমাক কিবা এটা তেওঁবিলাকে যদি তত লগাব পাৰে হেৰি আমাৰ ওচৰত ভোট বিচাৰি আহিব যদি নোৱাৰে আমাৰ ভকৰ ওচৰত ভোট বিচাৰি নাহিব তেনেকুৱা চৰকাৰ নালাগে গম পালেনে